हेलौ लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, जुदि नोंथाङा सासे इउटुबारब्ला, इउटुबाव खामानि मावदोंब्ला, इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामोब्ला आरो सिगांनिफ्राय खालामबोदोंबा, बे भिडिअखौ नाय। मानो होनोब्ला आं बे भिडिअआव दिनै नोंथांमोननि भिउसनि प्रब्लेमखौ आङो एसे एक्सप्लेन खालामनानै खिन्थानो नागिरदों, जाय बिथांमोना जोबोद परेशान, जोबोद टेनसनाव दङ, जाय बिथांमोना भिउस फैयाखै, भिउस खम जादों, सिगां जेरै फैनांगौमोन दा बिदि फैला, मा जाखो होननानै गोबाङानो आंनाव कुइसनफोरबो सोंहरदों। आरो बिनि प्रब्लेमनि थाखाय आङो सिगांनिफ्रायबो आं एक्सपेरिमेन्ट खालामबोगासिनो। नंमारगौ, थारैनो गोबांनावनो माने साबस्क्राइबार फैदोंब्लाबो भिउस फैयाखै। भिउस फैयाखै नालाय वाट्च टाइमाबो बारायाखै, इमप्रेसन्स माने डाउन जादों, गासैबो माने रेंकआ डाउन जालांगासिनो दङ, भिउसआनो फैया। सिगां फैयोमोन 48 आवार्स बा 60 मिनिट्स बा 1 घन्टा 2 घन्टानि गेजेराव बा सानसे साननै बेफोरबायदि माने गोबां भिउस फैयोमोन, नाथाय दा फैला। मानि थाखाय फैला, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागासिनो। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। जेरै हमनानै ला लोगोफोर, आं बेयाव वाइटि स्टुडिअ अपेन खालामबाय आंनि चेनेलखौ। बेयाव वाइटि स्टुडिअ आंनि चेनेलखौ अपेन खालामनायनि उनाव आङो बेहाय एनालिटिक्सआव क्लिक खालामगोन। बेयाव एनालिटिक्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। ओमफ्राय बिनिफ्राय गाहायाव नोंथाङा नुगोन बेयाव रियेल टाइम। रियेल टाइमाव नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै, जुदि नोंथाङा वाइटि स्टुडिअ एप्लिकेसन इउस खालामो, अब्ला आं जेरै खालामदों बेफोरबायदि खालामनानै नोंथाङा चेक खालामनो हागोन मानि थाखाय माने भिउसनि काउन्टआ माने डाउन जादों। अके, रियेल टाइमाव आं बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन, बेफोरबायदि मोनसे नटिफिकेसन फैगोन। अब्ला नोंथाङा बेयाव नटिफिकेसन मोनसे नुगोन। बेयाव बुंदों इउटुबा, "We are experiencing issue with the systems of real time data. This may cause inaccurate view counts and reports of video performance. We are working on the issue." बेयाव नोंथाङा मिथिगोन, बेयाव बुंदों जे इउटुबा बेनि थाखाय खामानिखौ मावगासिनो दं जे मानि थाखाय भिउसआ बेफोरबायदि गोबांनावनो मानो थाखाय इमप्रेसना थाङाखै आरो इमप्रेसनाव थांदोंब्लाबो मानो थाखाय भिउस फैयाखै, बिनि थाखाय इउटुबा एक्सपेरिमेन्ट खालामगासिनो दङ। बावैसो माने बेफोरबायदि इसुआ जानायलाय इउटुबाबो माने बेखौ नटिस हरखादों, नटिफिकेसन हरखादों। जों नायनो रोङैयावसो जोङो मानि थाखाय भिउस फैयाखै होननानै टेनसन जाबाय थादों। इउटुबा रोखा रोखा खिन्थाखायो। मोनफ्रोमबो प्रब्लेमनि सलुसना गासैबो दंजोबो लोगोफोर। जोङो चेक खालामनो रोंनांगौ, नायनो रोंनांगोन, जोङो माखासे स्टाडि खालामनांगोन जोङो इउटुबनि सोमोन्दै, मानि थाखाय भिउस फैयाखै माने। अब्लानो नोंथांनि प्रब्लेमा सल्भ जागोन। सिगां जेरै फैनांगौमोन एबारनिफ्राय बिदि फैगोन, फैफिनगोन, बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा लोगोफोर। इउटुबा माने बिनि थाखाय खामानिखौ मावगासिनो दं। बे इसुनि थाखाय इउटुबा खामानि मावगासिनो दं। जेब्ला इउटुबा डिक्लेयार खालामगोन जे बेफोरबायदि प्रब्लेम जाला होननानै, आरो नोंथांनाव नटिफिकेसनबो फैनो हागौ बा नटिफिकेसन फैयाबाबो नोंथांनाव सिगांनि बायदि भिउस जि फैनांगौ बियो नोंथांनाव फैगोन। बेनिखायनो दा भिउस फैयाखै होननानै डिमटिभेट जानाङा, भिडिअ बानायालासिनो थानाङा आरो नोंथाङा टेनसन लानाङा। मोनसे मोननै, खनसे खननै प्रब्लेमा बयनावबो जाखायो लोगोफोर। नाजालांबाय था, आवगायलांबाय था, जेबो प्रब्लेम गैया। नोंथाङा भिडिअ बानायलांबाय था। भिउस फैयाखै होननानै नोंथाङा डिमटिभेट जानानै नोंथाङा इउटुबखौ गारनो नाङा। इउटुबाव खामानिखौ मावबाय था। मोनफ्रोमबो सलिउसननि प्रब्लेमा गासिबो दंजोबो लोगोफोर। नोंथाङा रोंनांगोन, एसे सोलोंनांगोन। सोलोंबाय था, नाजाबाय था। सोलोंनायनि जेबो माबा गैया, टाइम टेबोल जेबो गैया। नोंथाङा जेब्लानो टाइम मोनो अब्ला नोंथाङा सोलोंनो हागोन, बायदि बायदि रोखोमनि नोंथाङा एक्सपेरिमेन्ट खालामनानै। अके, अब्लानो नोंथांनि इउटुबाव नोंथाङा अब्लासो साक्सेस जागोन। बोसोरसे बोसोरनै जिखुनु नोंथाङा खामानिखौल' मावलांबाय था। खनसे खननै भिउस फैयाखै होननानै बेफोरबायदि प्रब्लेमाव थादों होननानै नोंथाङा जेबो डिमटिभेट जानानै थानाङा लोगोफोर। स' आं दिनै नोंथांमोननो खिन्थाबाय जे भिउसआ मानि थाखाय डाउन जायो। बेयाव 48 आवार्सनि दङ, 595ल' दङ। 48 आवार्सआव आंना भिउसआ गोबां फैयोमोन सिगां, आंनाबो बेफोरबायदि प्रब्लेम जादों। लास्ट 60 मिनिट्सखौ आं क्लिक खालामबा 10 भिउस अनलि जानानै दं। आधा घन्टायाव 10था भिउस फैदों, सोरनाबा फैबावाखैबो जानो हागौ बेफोरबायदि। अके, बिनि थाखायनो नैबे ग्राफखौ नायनो हागोन। गाहायाव फुरा लांदां लांदां गोजा। नै 48 आवार्स, ओमफ्राय नैबेयाव फैदोंमोन भिउस, ओमफ्राय नैबेयाव डाउन जालायबाय, ओमफ्राय आरो बेनिफ्राय दावखोलायबाय, आरो डाउन जालायबाय, आरो नैबेयाव दावखोदोंमोन, डाउन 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 जालांगासिनो। आंबो बेखौनो आं सानगासिनोमोन जे मानि थाखाय बेफोरबायदि होननानै। आं एनालिटिक्सआव मोनफ्रोमबो माबाफोरखौ आङो चेक खालामजोबो। चेक खालामनानै नै बेखौ मोनबाय। दा अ प्रब्लेम बिदिसो होननानै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ खिन्थानो जोबोद गोनांथार होननानै आंनो बे भिडिअखौ नोंथांमोननो बेखौ लाबोनाय जाबाय। अके लोगोफोर, अब्ला नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। जेबो टेनसन लानाङा, भिउसआ फैफिनगोन, सिगां जेरै फैनांगौ फैफिनगोन। अके, अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.